Hey guys, खुलुमबाय बयनिसिमबो. So guys, finally जोंनि बे GBR production channel 1 monthनि गेजेराव 1k subscriber plus जाबाय. So guys, thank you so much. 1 month बनासै आरोना, only 18 days नि गेजेराव 1k subscriber plus जाबाय. So guys, thank you so much. आरो इयुनावबो बिदिनो support खालामबाय थागोन आसा खालामबाय. So आं दिनै जोबोर happy मानोना 18 days नि गेजेरावनो 18 दिननि गेजेरावनो जोंनि 1k plus subscriber जाबाय. So जोबोर गोजोनदों. आं सानाखैमोन जे जोंनि बे चेनेला एसां जल्दि ग्र' जागोन होनना. So दायो जाबाय. थ' thank you so much. जों दिनै मोनसे पार्टि खालामनो सानदोंमोन आरोना. पार्टिया नाथाय दा दिनै जागोन जालाबायनि. बोथोर नाया गोमला गोमलि दासो अखा नागारलांदो. So दिनै पार्टि जागोन जाया आखा गैया. नाथाय जों उनाव पार्टि खालामगोन आरो पार्टिखौ नियावनो खिथिगोन आरोना मा पार्टि जादों जों मा बिदि खालामदो. आरो सानदों जोंनि स्पेसियेल पार्टिया जाबाय जोंनि जेब्ला जोंनि चेनेला मनिटाइजेसन अन जागोन स' जोंनिया तमाम पार्टि जागोन आरोना. So monetization on जासिगोन दा 66,000 माने वाट्स मिनिट जाबाय आरो 1,000 घन्टा जाबाय आरोना. ओमफ्राय 4,000 घन्टा नांगोन नङा होमबा. So 4,000 घन्टा नांगोन बार नालाय 1 मान्थनि गेजेरावनो जागोन सानदों बेखौबो. So monetizationखौबो थाबैनो खालामनो हागोन होनना आसा फारिबाय. So खालामनो हागोन नङा नोंथांमोना. So बहुत स्पिड ग्र' जादों ना. So thank you so much. बेसां thank you होनो जादों लाख thank you आरोना. So बिनो guys दिनै मोनसे बिदिनो भिडिअ मोनसे बानायबाय. ओमफ्राय आं दा दोङो जोंनि दुब्लि बारियाव जोंनि हायानो जाबाय. स' बिनो गाइस बेखौनो फोरमायनो थाखाय आं दिनै भिडिअ मोनसे बनायनाय जाबाय. स' बिदिनो आंनि चेनेलाव बिदिनो कभार भिडिअ आं अफिसियेलबो फैगासिनो ओमफ्राय दा नाथाय दाबो फैनाय जायाखै. स' एसे थगायबाय थानाय जादों मानोना जोंनि गान बानायनाय मा बानायनाय बेफोरावनो एसे टाइम लागासिनो. स' फैगोन जेब्ला फैगोन आं रिभिल खालामनांगोन. ओमफ्राय बेनोसै ओमफ्राय शर्ट फिल्मबो फैगोन. ओमफ्राय गेजेर गेजेर बिदिनो ब्लग आरोना नायनोबा आं खिन्थु ब्लग गेजेर गेजेर होगोन आं जास्ट माबा थांनाय फैगोन आरोना दाखालिफोर खालामनायफोरा बिदिनो ब्लग होगोन आरो गेजेर गेजेर जि गुसुफोराव फैदो. स' गाइस दोनथ'नोसै दिनै भिडिअखौ. बाय बाय गोजोनथों बयनिसिमबो बाय बाय.